खानानै लाखियो जोंखौ अरायबो गासै बर' हारि होनना सिनायथिनि लामायाव। लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखादों जानांगौ भिडिअनि थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानैनो। लोगोफोर बिदिब्ला जोंनि सबसे मेन आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा दिनैहाय एमबि प्रेजेन्ट चेनेलनि गेजेरजों गोदानै फैनाय बर'नि मोनसे ओंथिगोनां आबुं अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायाव गोदानै आपडेट्सखौ लानानै फैलायबाय लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर बे गोदानै फैनाय एबा गोदानै दिहुनजानाय अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय देंखो बोदो। लोगोफोर बे गोदानै फैनाय मिउजिक भिडिअआ दायो बावैसो जोंनि गेजेराव उदाङै रिलिज जाबाय लोगोफोर। नोंथांमोना दायो सोर नायाखै थाबैनो एमबि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव हाबहैना नायहैबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ नायनो जोबोद समायना बेरखांनाय सावगारिनि नुथायखौ नुनो मोन्दों लोगोफोर नोंथांमोनाबो नायाखैबा नायहैनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे नायहैना बिथांमोनखौ गावनिनो बर' हारिनि आंगो असे हारि साननानै बिथांमोनखौ हेफाजाब होबोबानो जाबाय। जाहाथे बिदिनो गोदान भिडिअखौ जों बयनिबो मदद आरो अनसायनाय मोननानै आरोबाव मोजां बिडिअखौ थाबैनो लाबोना होफैनो हाबावो। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि गाहायै फाव खालामदों होननानै बुङोब्ला मिथुराज बर' आरो मृदुस्मिता बर' बिथांमोनहानो फाव खालामदों लोगोफोर। आरो लोगोसे मेथाइखौ रोजाबदों जोंहा मुंदांखा बर'निनो मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी आरो मिजिं बर'गारि बिथांमोनानो लोगोफोर। आरोबाव कनसेप्टखौ बिथां अबिनाश दैमारि बिथाङा खालामदों लोगोफोर। आरोबाव करिय'ग्राफि हिसाबै बिथां नमिता दैमारि आरो रिलिजखौ मिजिं आरो गौतम दैमारि बिथांमोना सानैजों लोगो नांनानै खालामनाय जादों लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायाखैबा थाबैनो नायहैनानै लाबानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट्स भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।